APSc आनज दआव रां होनानै साख्रिनि थिसननाय लानाय बिजाथिफोरा हमजादों। जगदीश ब्रह्मजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावनाय गासै 34 सा सरकारि अफिसारफोरा आसाम CIDनि जिम्मायाव फारि बायदियै साबा SCS, APS बिफाननि गासै 2 एक्सेस बिफाननि 1, टेक्स बिफाननिफ्राय 3, ASST क'अपारेटिभ शिपमेन्टनिफ्राय 2 आरो सासे ASST इमप्लयमेन्ट अफिसारफोरा बे समाव आसाम CIDनि जिम्मायाव। मिथिनाय बादिब्ला घुस एबा रां होनानै साख्रिनि थिसनथाय लानायनि फोरमाना सोराङाव फैनाय लोगो लोगोनो 2013 APSc बेस्टआव साख्रिनि थिसनथाय मोननाय जरहाट आरो उदालगुरि जिल्लानि 2 एडिशनेल SP बिथांमोनखौ हमग्रोनाय जायो। बेबादिनो 2013 APSc बेस्टनि गेजेरजों गुबुन गुबुन बिफानाव साख्रिनि थिसनथाय मोननाय गासै 34 सा सरकारि अफिसारफोरखौबो आसाम CIDआ गावनि जिम्मायाव लायो। नाथाय बेनि गेजेराव गोबांनो हमजाबावगोनखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आनजादनि गेनाखान्थि हाबा मावनायाव APSc बर्डनि चेयारमेन राकेश पुल बिथांखौ थांनाय 2016 मायथाइयाव हमनाय जादोंमोन। बेनि उनावनो जुडिशियेल इनक्वायरि कमिशनआ 2013 APSc बेस्टनि गासै साख्रियाव थिसनथाय मोननाय अफिसारफोरनि सायाव नायबिजिरनांगौनि थाखाय बिथोन होयो। बेबादिनो आथिखालनि सरकारा स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम बाहायनानै नायबिजिर होनायनि गेजेरजों पुलिस बिफाननि 2 एडिशनेल SP खौ हमनायजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिफानाव साख्रिनि थिसनथाय मोननाय गासै 34 सा अफिसारफोरखौबो आसाम CIDआ गावनि जिम्मायाव लायो। फोरमायनाय बादिब्ला हमजानाय गासै अफिसार आरो जिम्मायाव लाजानाय अफिसारफोरा चेयारमेन राकेश पुलनि गेनाखान्थि हाबा समावनो साख्रिनि थिसनथायखौ मोननो हानाय। बेनि थाखायनो बे समाव जिम्मायाव लाजानाय गासै 34 अफिसारफोरनि सायाव आसाम CIDआ गोख्रों नायबिजिरनायखौ खालामगासिनो। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।